Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय आरो बयनिसिमबो गुड इभिनिं। ओमफ्राय दिनै आंहा फिसाजोनि बार्थडे लोगोफोर दिनै माने बारायाथ' मिलायखायासै माने बिनिया समबार बाराय आरोना आंना फिसाजोनिया माने 6 year कमप्लिट जासिगोन आरोना दिनै गाबोननिफ्राय 7 हाबसिगोन। तो नोंथांमोनजों आङो दिनैनि आंनि फिसाजोनि जोनोम दिन जिहेतु फिसा केक हानो नागिरदों लोगोफोरा आं केकखौबो नुवाखै माबायदि माने बिदि बार्थडे सेलिब्रेशन खालामगोन बेखौबो आं मिथियाखैमोन माने जोनोम दिन हिसाबै माने दिनै आङो बाथौ अर होदों फिसाजोनि नामै ओमफ्राय बिसोर फिफा फिसा लानानै फैदों दासिमबो नुनो मोनाखै आरोना केकआ माबायदि गिदिर ना फिसा मा लाबोदों आं खुनु मिथिया लोगोफोर ओमफ्राय दा बेखौनो आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिनो सानदों आरोना लोगोफोर ओरैनो फिसासो आरो माने रावखौबो लेंहरनाय जायासै मानो होनब्ला बानायगोनखौबो आं मिथिखाया नालाय लोगोफोर माने बानायासो सानखादोंमोन ओमफ्राय दा फिफा फिसा लानानै फैबाय थ' केकखौ हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय हयथ' फिफाखौबो नुफानो हागौ आरोना लोगोफोर दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय फिसाजोखौबो एसे देलायहोबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर नै केकआ बेनो आरोना माने बार्थडे खालामनायनि खुनु थिग गैयामोन नालाय ओमफ्राय फिसाजोजों फिफाजों लानानै फैबाय आरोना नै 6 years कमप्लिट जासिगोन दिनै ओरै नाम्बार साम्बार लाबोखाबाय आरोना ओमफ्राय दा रेडि जाबाय नै ओरैनो जाब आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय बार्थडेनि नामाव एसे बेलुन साजायबाय आरोना फिसाजोनि लुगैनाय बायदि ओरैनो जास्ट सिम्पोल आरोना मालायफोरनि हाइ फाइ बायदि नङा ओमफ्राय बिदा बिनानाव नै मामि फिसायाबो रेडि मामा बोरो लालाय दिनै आंनि बार्थडे होनदे मामा बेसेबां इयार्स जासिगोन नों गाबोननिफ्राय 7 yearआव हाबसिगोन ने गाबोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों फिसा केकखौनो जयै फिफा फिसा जयै हासिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय नै केकखौ दा जोङो हानो रेडि ओमफ्राय खाथियाव मालाय एसामिसफोरा मागोनि पिकनिक जादों आरोना लोगोफोर नोंथांमोना खोनादों जानांगौ दामगासिनो आरो आं सानदोंमोन कि अनलि केक किन्तु फिसाजोआ माने बेलुनजों लोगोसे टफिबो लाबोफादों आरोना फाइनालि जों दा माने सलाय सुखांबाय माने केन्डेलाव अर लागायबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय था जों बिमा फिसा साथामजों रेडि आरो Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Haley Happy birthday to you ओमफ्राय जों दा बिमा फिसा केकखौ काट खालामबाय आरोना लोगोफोर ओरै बिदैया नायग्रा ओमफ्राय फिफाया भिडिअ लाग्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय थारैनो नोंथांमोना आंनि हासबेन्डखौबो नुफागोन आरोना बे समाव जों माने केकखौ हाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो माने मामि फिसानो सिगां दौग्रोबाय ओमफ्राय आंनो मामि फिसाया दौबाय आरोना ओमफ्राय बे ससेयाव नाय आरोना बिनानावा बिदाखौ माबायदि थगायगोन नोंथांमोना नुनो मोनगोन माने बिदाया गावनो दौदों सानदोंमोन आरोखि ओमफ्राय थारैनो बिनानावा एदावदों आरो माने फोननानै होदों आरो बे स्राखौ ओमफ्राय फिसाखौसो दौना होबाय आरोना थेवबो बिदाया जाबावबाय आरो नै दा नायदो नै थारैनो आंनि फिसाजोनि दिनै खुसिनि दिन आरोना लोगोफोर बहुद हेप्पि आंनि फिसाजोआहाय लोगोसेनो बिसोर फिफा फिसा दहाय फोनलायनाय माने केक नांनायखौ फुगारलायबाय आरोना नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय मालाय मामि फिसाया हनै थगायजाबाय
दहाय थगायनायनि दहाय बाबासो थगायखादों मामिया मालाय डाबल मोनजाबाय नै बिफानि अननायखौ बांसिन मोनबाय आरोना मालाय दहायबो जाबाय आरो दाबो नै मामि नेक्स्टआव नायदोलाय बियो मामिनि बदला आरोना नोंथांमोना नुबाय बेबायदिनो आरोना सोमोन्दो ओरैबायदि माने बिफा फैबाथाय बिमाखौनो नांखाया आरोना ओमफ्राय लोगोफोर जोंना ओरैनो बेकार जाबाय आरोना बार्थडे केक लाबोनाया माने मोनसेया दिरुङा जना होबाय मोनसेयाल' दङ थ' मोजांबो खालामफिनजायासै माजायासै माने टफिखौ हमासै आरोना जेब्ला केक काट खालामो बे समाव टफिखौ हमनाय जायासै दा माने नै बिफाया थुख्रा खालामना होबाय थ' माने जोङो जयै जानोसै होननानै दा माने जों रावखौबो गुबुनफोरखौ लिंहरासै आरोना माने खालामगोन खालामा थिग गैयामोन थ' आङो अनलि माने बाथौआव फिसानि थाखाय आङो मोजांनि थाखाय आङो आर'ज गाबखाबायमोन उनाव बिसोरो फिसा माने आंखौ सरप्राइज होननानै लानानै फैदों आरोना थ' हाबाय आरोना लोगोफोरजों केकखौ फिसाजोनि बायदि ओंखायनो नोंथांमोना रावखौबो नुनो मोनासै माने हाखु दाखु नालाय जेबो टारगेट गैया थ' बेखायनो जों रावखौबो लेंहरनाय जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माने फिसाजोनि जोनोम सानजों लोगोसे माने बिफाखौबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय माने सोरबा भिडिअ लाबो होननानै बुङो नालाय थ' आं लाबोबाय बोरै बेसे गिदिर आयौ फिसा मोजां जासना फिसाजोनि बार्थडेनि केक मा अबस्था खालामगोन लोगोफोर जाबाय लोगोफोर केक जाग्रा बिसोर जानो दे थेंक इउ लोगोफोर थारैनो नोंथांमोना आंनि सारखौ नुनो मोनबाय दिनैसो नङा होमबा लोगोफोर दिनैसो केमेरायाव फैदों बिथाङा बेबो माने फिसाजोनि बार्थडेखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथाङा बायो आरोना केमेरायाव फैनो ओमफ्राय फिसाजोनि बार्थडे हिसाबै माने फिसाजोआबो माने बिफाखौ केमेरायाव फैजानो लुगैनाय हिसाबै माने फैबाय आरोना थ' जोंनि दिनैनि बे फिसाजोनि बार्थडे केक हानाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय शेयार खालामनायजों लोगोसे बिफाखौबो नोंथांमोना नुनो मोनबाय दिनै आङो बिराद हेपि माने फिसाजोआ दिनै 6 इयार्स कमप्लिट जाबाय गाबोननिफ्राय 7 इयाराव हाबबाय आरोना लोगोफोर देरदों नङा होनब्ला जोंहाबो बिदिनो आरोना बैसोआ थांगासिनो दङ जोंनाबो ओमफ्राय माने मैयानि ब्लगाव नोंथांमोना मिथिखादोंमोन ना माने बाबा फैगोन होननानै बुंखादोंमोन फिसाजोआ जायफोर नोंथांमोना नायदों बियो मिथिखादों ओमफ्राय फदाजोंसो फुगारलायबाय आरोना माने बिथाङा 19 तारिखआवनो सफैनो लागामोन ओमफ्राय फैबाय माने फ्लाइटजोंसो फैनो लागाखामोन नालाय ओमफ्राय फैबाय थानायावनो माने लामायाव ट्राफिकनि थाखाय लेट जाबाय ओमफ्राय अखानायैसो 20आव फैफिनबाय आरोना लोगोफोर बिथाङा मैया सफैदों ओमफ्राय दिनै फिसाजोनि बार्थडे थ' थारैनो फिसाजोआबो गावनि बार्थडेआव बिफाखौ लोगो मोनबाय जोबोद हेपि आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि जोंनि बे फिसा बार्थडे सेलेब्रेसन नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोसे आंनि हासबेन्डखौबो नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो